बिटिसि इलेक्सन बे इलेक्सनाव जों जिहेतु आगोलफोराव जोंनि ओनसोलनिफ्राय जों एमसि हिसाबै जों मोननो हायाखै ओंखायनो जों एबार जोंनि ओनसोलनिनो जोंनि खाथिनिनो बिथां सेभेन बर' आदाखौ जों फैबाय थानाय 22 नं बिटिसि इलेक्सनाव जों बिथांखौ दैथायहरनो होनना सानदों एमसि हिसाबै आरो बिथाङा जोंनि बे ओनसोलाव बुंनो थाङोब्ला माखासे समाजनि मोजां मोजां खामानि मावनानै दिन्थिबोबाय बिबानाव गैयालासेनो बिथाङा जिहेतु जों नुनायाव माखासे गोबां खामानि मावनो हानायखौ नुबाय माखासे जाथि जनजातिफोरखौ लानानै जिहेतु जौगाखांनाय खामानिखौ लाबोनो हादों ओंखायनो आं भाबियो जे बिथाङा जुदि फैबाय थानाय 2025 मायथाइ ना 2025 मायथाइ बिटिसि इलेक्सनाव जुदि देरहानो हायोबा जों बिथांनो टिकेट होनो हायोबा निश्चय आगोलफोरनिख्रुइबो जों बांसिन बिथांखौ मोजांसिन मावहोनो हागोन आरो जोंनि बे ओनसोलाव जौगाखांनाय लामा खामानिया निश्चय बांसिन जागोन होननानै आं सानो आरो बेखायनो आं बिथांखौ टिकेट फैबाय थानाय इलेक्सन टिकेटफोर मोनोबा मोजां जायो होननानै आं सानो आरो